ओरैबायदि मोनामो ओंखाम जानाय दै लोंनाय माने उन्दुनाय नोङो हांखौनो लानो हाया बायदि माने बे मोनामनायखौ खुनु नोङो गुबुन मोनामनायजों नों रुजुनो हाया। दा नैबेखौ जोङो थांनाय समफोराव जोङो खेबनै बिथांमोननि जिथु गोजानाव थानो होनांगौ। जुदि खालामाब्ला माबायदि इनिसियेटिभ खालामाबा जोङो पल्ट्रि फार्मखौनो जोङो बायखुबाव जों बन्द' खालामनांगौ जागोन आरो बेखिनिया। नैबे जायगाखौथ' नोंथांमोना मिथिखागौ माने बे जायगायाव पल्ट्रि फार्म दं आरोखि ना। दा गोबां समनिफ्राय बिराद अयथासार मोनामनायजों थानो हाला बे गामियाव संसार जानाय रायजो राजाफ्रा आरोखि ना। दा बिनि थाखायनो सहायनो हायैयाव दिनैहाय बे पल्ट्रि फार्मसिम फैनाय जादों होननानै फोरमायदों आरोखि। आं भिडिअखौ होलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा आं देखायलांनि भिडिअखौ। फार्म दङ दा बे पल्ट्रि फार्मा नोंथांमोननि गेजेराव मोनसे एफेक्ट जादों होननानै जों खोनानो मोन्दों। दा माबायदि एफेक्ट जादों आरो नोंथाङा दिनै मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों मा फोरमायनो बे मुगायाव गिबियावनो नोंथांमोन पल्ट्रि मिडियानि साफ्रोमबोनिसिम जोंनि गामि दरब्रैनि जानानै गिबियावनो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय आरो नोंथांमोननि हेफाजाबजोंनो जोंनि जिथुनाखि जों सैनांनानै थानाय बेफोर गासैखौबो जों फोरमायनो हागोन होनना आसा खालामदों। गिबियावनो जोंनि बे दिनैनि जिथुनाखि रेलि एबा जों ज'यै जों ओंखारनायनि गेजेरजों जोङो जोंनि गोसोनि खुद्रि सारनायखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो थाम-थिम खालामनाय जि जोंनि बिथांखि बेनो जाहैबाय नैबे जोंनि अन्थाइबारि गामियाव थारमाने थांनाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे पल्ट्रि फार्म दङ। सोरबा बिजनेस खालामनाय फालांगि खालामनायाव जोंहा जेबो बादा गैया, बयबो खालामथों, जोंनो जौगानायखौ नांगौ। नाथाय बिनि गेजेराव माखासे मावनांगौ खामानिफोर थायो। बेफोरनो जाहैबाय जेरैहाय जोङो दा भुगिनानै दङ दाउखिनि बेलायाव ओरैबायदि मोनामो ओंखाम जानाय दै लोंनाय माने उन्दुनाय नोङो हांखौनो लानो हाया बायदि माने बे मोनामनायखौ खुनु नोङो गुबुन मोनामनायजों नों रुजुनो हाया। जोंथ' जों बिराद गोजानल' गानोब्लाबो खाथि खालानि मानसिफ्रा माबोरै सैज्य खालामथाय जोङो मिथिनो हाया। दिनैनि दिनाव जोङो थाम्फै दांग्रा ओरैबायदि थाम्फै दांग्रा जाबाय, खान्थाल थाइसे जानो हाया, थाइजौ थाइसे जानो हाया, गथ'फोरनि थाखाय गाइखेर गिलासो दोननो हाया, नोङो ओंखाम ओंख्रि नोङो टेबोलफ्राव दोननो हाया। ओरैबायदि थाम्फै बेदर लामनायखौथ' बाद होदो, बेदर लामनाय माने नोङो बिजानु सोना लानाय बेबायदि कन्डिसन। दा नैबेखौ जोङो थांनाय समफोराव जोङो खेबनै बिथांमोननि जिथुनाखि मालिक बिगोमा बिथांमोनजों जोङो सावरायनायनि गेजेरजोंबो जोङो जेबो फिथाइखौ मोननो हायैलाय जों दिनैहाय माने बिखाजों दुखुजों जों दिनै खुद्रि सारनायखौ जों दिनै रायजो राजानि सिगाङाव जों फोरमायसारनो जोङो थाम-थिम जानानै दरब्रै गामिनि ज' जानानै बेयाव फैदों। आरो लोगोसे जोङो दिनै जोबथा खावलायबावनो सानदों बे मोनामनायनिफ्राय आरो बे थाम्फैफोरनिफ्राय जोङो बयबो मोजाङै खामिनानै थानो लुबैयो, रायजो जानो लुबैयो। जेन' जोंबो मानसि हिसाबै जोङो मोजां थांनानै थानायखौ लुबैयो। बिजनेस खालाम, नोंथाङा नोंथांनि लाबनि थाखाय नोंथाङा बिजनेस खालाम, नाथाय जोंखौबो गोजोनै थांनानै थानो जोंनिफ्राय खावलायनाया बेनो। आरो जुदि बे जोंनि खावलायनायखौ खोनासङाब्ला जोङो इमिडियेट जोङो डिसिनिसिम जोङो मेम'रेन्डाम हैनाय जासिगोन आरो बेखौ थांखि लानानै जोङो दिनै बयजों लोगोसे बेवहाय मुस्लिम दङ, सान्तालि दङ, बर' दङ, जोङो दरब्रै गामिनि ज' खौसेथि जानानै दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों। एक्सुवेलि सिङाव मा घटना जामारदों, एक्सुवेलि मा एफेक्ट जादों नोंथांमोननि बे गामियाव संसार जानाय? एफेक्टआ संसार जानायनि बेलायाव एक नाम्बार एफेक्टआ जाहैबाय जोंनाव मोनामनाय, दाउखिनि मोनामनाय। दिनै नोंथांमोननो जों माखासे फुटेजफोर हरगोन, बे फुटेजखौ जों नोंथांमोननो होगोन, नोंथांमोनाबो नायनो हागोन। 1.5 बोसोरसो जाबाय दाउखि गारिया। सेकेन्ड हिसाबै जोङो जोंनि रायजो जानायाव डिस्टार्ब जानाय जाबाय थाम्फै। जोङो बेदर एसे लाबोनानै गोदानानै जोङो फोराननानै जानो हाला, गाइखेर जों अबेबा गिलासफ्राव लांदां दोननो हाया, बिदिनो खान्थाल गोमोन बुफुनानै जों जानो हाया, थाइजौ गोमोन जों फिथाइ बेबायदि मोदोमनाय बुस्थुखौ जों जानो हाया, बेबायदि कन्डिसन। मालिक हिसाबै मालिकआ नैबे कम्पानियाव बा पल्ट्रि फार्माव मुलिफोर होनायफ्रा एसे खमफोर जादों। जों खावलायदोंमोन, खावलायनाय बेलायै बिथाङा थांनाय समाव खेबसे होदोंमोन, एसे खम जादोंमोन। नाथाय बिनि उनावथ' जा नुबाय जोङो बिथाङा जेबो माबाखौनो इनिसियेटिभखौनो लायाखै। आरो जोङो ब्राय बुंनो थाङोब्लाबो जोंनि समाजारि बिथिङाव जोङो गावजों गावसो माने नोजोर बोलायनानै जों नांलायनाय बिदिनो आसि थुलायनाय जायो। माखासे बेफोरबायदि जेंनाफोर जायोब्ला साखाथियाव बेराम आजारफ्राबो थाब जानो सम्भाबना थायो होननायखौ 100% माबायदि जायो? माने बेबायदि जायोब्ला नोङो बिसेसकै नोङो हार्टनि प्रब्लेम जागोन आरो बिसेसकै जोङो मा होनो गथ'फोरा डायरिया बायदिसिनायाव एखेबारे
इमिडियेटलि माने माजों एफेक्ट जाजोबगोन आरो माबायदि सलुसन लुबैदों दा जों लुबैनाया बेनो इमिडियेट जोंनो बे मोनामनायनिफ्राय रैखाथिखौ होनांगौ आरो सेथि नैथिया जाबाय थाम्फै जिहेतु थाम्फै जादों बे थाम्फैफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो होनांगौ जुदि खालामाब्ला माबायदि इनिसियेटिभ खालामाबा जोङो पल्ट्रि फार्मखौनो जोङो बायख्रुबाव जों बन्द' खालामनांगौ जागोन आरो बेखिनिया बिथां बे चिरां पल्ट्रि फार्मनि मालिक सोर बे पल्ट्रि फार्मनि मालिकनि मुङानो जाहैबाय जाकब नार्जारी আসামিজ আপোনাৰ ওচৰৰ এটা পল্ট্ৰি ফাৰ্ম আছে কেনেকুৱা লাগিছে বৰ্তমানত কি অসুবিধা পাইছে আপুনি এতিয়াতো আমাৰ বহুত অসুবিধা হৈ আছে বহুত দুৰ্গন্ধ হৈ আছে দুৰ্গন্ধ বেছিভাগ মাছিহে বেছি হৈ আছে মাছিৰ কাৰণে আমি একো খাব নোৱাৰোঁ হ'ব নোৱাৰোঁ আৰু বিশেষকৈ বাচ্চাবিলাকৰ যিবিলাক আমি ৰাতি দিওঁ টিফিন চিফিন এইবিলাক বহুত মাছি পৰি আছে এইবিলাক খালে বাচ্চাবিলাক পেটৰ বিষ হৈ আছে কৈ থাকে সদায় আগত এনেকুৱা নাছিল এতিয়া বৰ্তমান এনেকুৱা হৈ আছে কেনেকুৱা